दासिमबो हिनजाव मोनाखै आरोना सोरनोबा नांगौबा लाफैदो सोरबा फिसा खारजानायफोर दंबा जनि सिंहा एक्टर ओमफ्राय मिया खालिफाया एक्ट्रिस आयु थ' हेल' गाइस जों दिनैहाय खांख्राइ जावनो फैदों खांख्राइ खुसिया मा मोनो बेखौ जावनो फैदों आरोना ओमफ्राय खांख्राइनिफ्राय लानानै गासिखौबो लाजोबगोन जोङो खदाल लादों नायदो मानसिफ्रा नै ओरै सानै दं ओरै थांबाय साब्रैसो थांबाय दां ब्रुनजोबखागोन आरोना मा मोनो खिखौल' गारो जोङो ओमफ्राय ओरै बिगुरखौ गारा बेगिंबो गारा जेबो गारा हनै सासे नाहरगासिनो दं उरां फारांखा मानसिफ्रा गोदाव सोराव नों फैया हराब्लाबो खावनानै लायगोन आं नों माइया हराब्लाबो उसुं जावैगोन आं आयु मानसिया हमदो ना हमदो नादा हमलाय सार हमलाय हम ना सुगोनसो हम दे हनै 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 जनि सिंहा एक्टर ओमफ्राय मिया खालिफाया एक्ट्रिस आयु सानजों लाखादों सिरियालखौ देनजारलै बिसोरो होद बोरैबा गोलैदेरगोनलै सार खारेना मिथिबाय जनानै खेला दा गेले नङाला बोगारगोन थोस सानावला नामा हरदोलै खदाला फानना जाजोबसै नामा नै माबेलाय जिसिपि होस लानांगौ आइ डेन्जार गिदिरबो माथो ला डायनामो बेखौ डायनामो होनो आरो क'क्रच डायनामो डेन्जारलै केमेरामेन जल्दी फोकस करो दाबुआबो जाजागोन माथो ने लाजोबखागोन बिजौआव खेबोलाय आंसो खेबजोबगोन दा दे बिजौआव खेबो नायनो ने गोराखा खिन्थु खांख्राइया एकदम जावै जावबोबाय गैया मोना मासेबो मोना खुसियाबो मोना माखासेया थांलायबायसो आरोना ओमफ्राय एम्बुबो मोना एकदम ओरै थांना फैबाय जों बेजों ओरै बेरायजोब्बाय आरो ओरैहाय दै जिं जिं खुसिया मोना दा खांख्राइखौनो जों जावनानै लांजोबगोन जावगासिनो दं मोनजेनबायानो गोगोम फिसाखौ लायालै ने बांद्राय फिसाखौ गिदिरखौ होजोबनांगौ गैया नै माथो मासे मोनबायानो माथो माबासो नामा जुब्रिसो नामा माबा गाइखेर गोनां उदैयाव होजोबनांगौ मैथाजों ना माफोर मेस मैथा दंनो दां एकदम बेनो खामायगैसिनथारा हिनजावखौ नङा बियो ओरै मोननायखायसो मोनदोंरा इयो हिनजावखौ मिथिबाय मोननायखायसो मोननायखायसो मोनदों बाबु नोङो ओंखारला बालन्दासो थानांगौ जिया बालन्दा हनै मासेबाव ना हनै बोरो लाग्रायालाय बोरो आयो थोस जायालै इसोर आयो माबा नोंलाय मानसिफ्रा खारजाबायसोदां जायला आयो रोंखाथारालै मानसिया नै मोनबावबायसो देनजारलै हिनजाव मोजां मोनदोंलै माबालाय नास्रायसो लायबावदां मल नास्राय जासि मैथाजों होजोबगोन जों बेखौ बोरो हिनजाव मोजां मोनगोन नोङो बिथाङा हिनजाव लायाखै दाबो देग्लाय मेट्रिक होदों माबा सोरबा सिख्लाफोर फसायोब्ला बेखौ एकदम मानो हागोन आरोना देग्लाय मेट्रिक होदों इयो लिरनाय आथिंखौ नायबालाय लिटार मोनब्रैसो मारिदों जानो हागौ बियो नंगौना नोंगौबो एम्बु नै इथासे मालना हनै इसो दैयावल' फैयोरा नों बिगुर आयो गाइसमोन नै गोगोम गिदिरखा मबाइलावसो फिसा नुदों आच्छा मारै होनदों खांख्राइ बख'नो ना एन्जर बख'नोबो नों एन्जर मोनगोन बो जाम्बा खांख्राइसो बियो नाय नोङो दाबो नोंना जायोना आंना जायो खांख्राइ ले एन्जरसो नामा
हनै आयु जावलै आयु बैसिमखा गोगोमखा जावना जावलाय इन्जर दांसुलियासो जागोनदां बोरैबा दै जिङाव थाग्रा ने एकदम आंनियावथ' बियो माबा जाखागोन इयो सेरसे औ सेरसेनि जाखागोन मिथिबाय गुदुङा गोगोमखा आरोना केमेरायावसो फिसा नुयो नोंहा बालना दाथांसै नामा बहाय आं औ हास मानो मोननाय नङा आयौ आं नङाला मोनो फाग्ला बासिनगोन आंसो नाय नोङो नोगोद फाग्ला आंखौसो ओंखारो माथो मबाइलखौ गारलायनानै बासिगोन आङो बे बुस्थुखौ केमेराया खारबाय बियो खन'नो र' बेरायहैदोंदां ए बेथा गैखालाना बिदि जायो बेथाखौ खिब्लाबो गारनाय नङामोन आं बेखौ सिमोनखौ मोनब्ला बिदि थगायो खुसिया खांख्राइबो मासे मोनखायाखै बिगुरा दाबो गुदुं नामा खांख्राइ बख'नो बख'दो ना खांख्राइखौनो जावखादोंद्रा आयौ खेबगोन नामा खेबनो गैया ना खांख्राइ मोनदांखाबाय हो खारबावसै गुदुङा मोनदांखानायानो खारबावबाय नामा मोनदाङाखै आइ थगायबावबाय फाग्लासो मोनदांदोंबाव नै गुदुङा गुदुङा ओरैसोना नै नै हनै माला हब्बि फबबायना हनै मोनबायना होस हम होस नंगौना माजों मानसिया मासेबो ओंखारलाङो दिनै होजोबलाङासै होननाय जायो खांख्राइ जुब्रै खिथानाय एकदम लाबाय आरो नों आयु फाग्लासो जानायाव थास औ माबा मानसिया माबा बेदर गोथां जाना मोनामलायग्रा साइसखा लानायफ्रा जुब्रै सिथाय लाबाय आयु थास गोसोथोनाय गोनांलायबाबो मेंबावबाय फाग्लासो उफल' जाबावबाय मानसिया बर्थमान बांद्राय रायज्लायनो मोनाखैमोन होनदोंमोन नामा मानो मा आदसा ओंखायनोथ' मारै खांख्राइ आलारि बा खांख्राइ नामाबो आलारि दं आरो माबे जावख'खो ना माखो नों मा जावख्लाबखो ना माखो डाइरेक्ट जावख'खायोरा जोङो बोरैबासो नाम मोनदोंमोन बिनिखौ बोरैबा मा जन हेमब्रम आंनि बेन्सआव डेक्सआवनोमोनरा ए एगजाम लिरनायाव जन हेमब्रम मा नाम बेफोरलाय आयु ने जन आरो हेमब्रमसोनो मा आं हेदो ओंखारना बुहुद बिदि खालामबाय थायो खनोमोन आङो बेयाव गुदुङा खांख्राइजों खेबहोजारा ओमफ्राय नोङो आंखौ फाग्ला मा दं मानो बेवलाय नुखादों आरो नोङो फार्स्ट ओरै दावखोथारनायसो रानैसिम बिदि खन'होयो आयु जावलाय जावनो हायिखायसो खन'होगोन आंखौ बिगुरालाय हो होमबालाय जावदो ना दावखोनायसो खांख्राइया सिङाव हो हैदो ओरै फैबाय नै हेमब्रम सिथिखौ मोखाङाव डाइरेक्ट गुदुङा सांखाब अरलै आयदै नामा गैला ना बिदिसो जायोलै बार होबा खदालजों देनानै गानांगोन बाबु थौ होनलायनाय खुसियानि नाम सासे दं आयु गावनि नामबावसैनो खुसिया फाग्लासो जाग्रा साइज नुयो दा रायजो बेखौहाय गैलालै
Gini buya lo mulai dia. Nubai, jagra biyo manusia. Nubai, ओरैबायदि रायखसखा नामा बेना हिमब्र मोनो नामाना बर'फोरनि नङा बेनो फाग्लासो बर' नंखाया आफ्रिका ससे जोयो गोगोद फाग्ला जानायावबो गोगोद फाग्ला बिसिबां ओंखारो बेदरा बेखौ सानलायखाबाय एकदम मानसिया फाग्लासो सासेया ओमफ्राय नै जोंना जाखुग्रा खांख्राइ फिसाब्लाबो गारा बियो फाग्लासो जाग्रा नुखाय दा मानसिखौलाय गोथाङैनो मा बे गस्लाखौ फसायदोंमोन आं सासे सावथाल सिख्लाखौ जाग्राफ्रा नायदो माबायदि खस्थ' खालामनांगौ फाग्लासो क्लाब थांब्ला हिनजाव मोननाय गैयालै बाबु गोसोआव लाखा जाग्राफ्रा डेन्जार खस्थ' खालामनांगौ नै मोनबाय नोंना मोनबाय खस्थ'नि फिथाइया जोनो आरोना बियो गाइसमोन खांख्राइ जोलाया एकदम गोदानाव थायोनो जोआ गोजामाव थायो नाय जोना जोला फोथायाबा जोला औ जो गोदोनिफ्रायनो मोनथिखागौ बिदिखौ मारै बालन्दा बालन्दाफोरनि खिरा एसे दस्रा जाखायोलै औ नै मोनबावलायबाय मासेबाव लांफैद' खदाल बुनाया एसे थालालै एकबो खामाय गैया आरोना बियो गुदुंखौनो खोमादलाजोबोसो हनै जावनायनिफ्राय जावबाय गुदुंखौनो खोमाबायसो हनै बेलाय मा गुदुं बेबो बेनो नामा ना बेनो थांखो गलासो गाहायावसोखा गाहायनो गैला एकदम एकबो खामाय गैया आरोना मानसिया आंबो मोना गालाखौ दाबो फुरलायना दंखायोमोन गोनो सिगाङावनो थिखोखाबायमोन थाबायनायखायसो गवायो बोरमाया गरनैयावबो ओरैनो फुस गैगुलायनाय मा होनदों गरनैयावबो ओरैनो खामो ओरै आदाय फाग्लारा मानसिया मासिगाव सोफिनलायबावगोन जायो आग्लाजों जाफिनो खोमा होनलायनानै दांनो मोना ना सिंखौ मोननायालाय मोनबाय आखायानो फुवारनो मोनलाय एकदम खिबो सलिया आरोना बेयो ओरै जरा नै ओरैनो आसि मोनसेल' बिदियावनो दासिमबो हिनजाव मोननो रोङा साला मानसिया 40 बोसोर जाबाय गाइसमोन ओमफ्राय दासिमबो हिनजाव मोनाखै आरोना सोरनोबा नांगौबा लाफैदो सोरबा फिसा खारजानायफोर दंबा फिसाय खारनाय दङबा लांफैदो खदालैल' जावनांगौ होमबानो मोनथारो बेना मावबोबाय बैनिफ्रायनो मोनबायमोन मोननायालाय जेबो खियाव सलिखाया बोरमा बेलाय बेनि गोगोद खस्थ' सिफाय हिनजाव आरोना बैथालि नै बैथालिया जाया जोलाखौ जाया जोखौल' जायो आरोना जोलिखौसो जायो माइनो माथो माबा गोनांसो नामा बिदैया सिङाव आसे सिङावसो थायो बसो थायो दा बेयावसो आच्छा होद नों जेबो मिथियालै 40 बोसोर जालायनानै 40 बोसोरनि बोरायनानै थानाय नोंना गाना बेल' फैसै होनदों नामा गोसोआव गाना बेल' आच्छा बेबो फुल गैया आरोना ससेल' कैसा लगा अच्छा लगा नायनि ओमफ्राय बेसेबां जाखो नायनि बुस्थुआ नायनि बेनिखौ लांफादो रानो जाबायमोन ना खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया